गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनानै नोंथांमोननो दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे गोदान भिडिअआनो जाबाय सिगांफ्रावनो गोबां मुलिनि आं भिडिअफोर हरदोंमोन, नाथाय बेनि गेजेराव गोबाङा कमेन्ट लिरहरफिननानै दिनै गोबां रोखोमनि मुलिफोर सोंहरदों, जेरै सुगार बारा जानाय, मेगनाव जोर हाबनाय, मेगन माननाय, बिदिनो हाफानि, जेरै साइनिस आरो जेरै धातु दुर्बल मुलिखौ सोंहरफिननाय हिसाबै दिनै कमेन्टआव सोंहरबाय थानाय हिसाबै आं दिनै बे किसुमान मुलिफोरनि सोमोन्दै नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। आरो जायफोर बिथांमोना दिनै बेफोरबायदि मुलिखौ फोथाया, नोंथांमोना बाहायाबानो जाबाय। गोबां समाव दिनै फोथाया, डक्टरासो डक्टरखा आरो बेफोरबायदि गोबां खोथा होनो। नाथाय मोनसे खोथा, आयुर्वेद एबा बेद शास्त्रआ आयुर्वेदआ गोदोनिफ्रायनो डक्टर गैयिनिफ्रायनो साइन्टिस्ट गैयिनिफ्रायनो सोलिबोदों आरो गामियारि ओनसोलफ्राव दिनै गोबां रोखोमनि बिफां लाइफांनि दिनै रोदा, बिगुर, बिलाइ, बिबार बेफोरजोंनो मुलि हिसाबै बाहायबोयो। दा बेफोरबायदिनि किसुमान बुस्थुखौ आं दिनै मोनथिगौ हिसाबै नोंथांमोननो खोन्थायो, फोरमायबाय। सोरबा फोथायनाय फोथायो, सोरबा फोथाया बाहायाबानो जाबाय। आरो लोगोसे नोंथाङा जुदि फोथायनाय गैयाबा, नोंथाङा थाखा फैसा दं, गोनां मानसि, जायहा थाखा फैसा गोबां दं, नोंथांमोनाथ' डक्टराव थांनो हागोन। नाथाय किसुमान ओरैबायदि मानसि दं जाय जोङो 10-20 थाखा 30 थाखाखौनो समाव मुलि बायनानै जानो हाया। बेफोरबायदि मानसिनि थाखायसो दासो सहाय जायो। बेफोरखौ साननानैसो आं दिनै मुलिफोरखौ खोन्थाहरो भिडिअफोरनि गेजेराव। दा नंखायनो जायफोर नांगौ सानो नोंथांमोना बाहायबानो जाबाय, जायफोर नाङा नोंथांमोना बाहायनो नाङा। दिनै मोनसे मुलिखौ गिबियावनो खोन्थाग्रोनो सानदों, बेनो जाबाय मेगन माननाय आरो मेगनाव सासे कमेन्टआव होनहरदोंमोन माबा जोर हाबदोंनो गोबाव जाबाय। नाथाय आं मेगननिखौ बिदिनो गोबां रोखोमनि मुलि दङबाबो, बिलाइफोरनि बिबारनि रसफोर होनांगौबाबो, आं बे मुलि मेगननि सोमोन्दै डाइरेक्ट खोन्थाहरनो एसे उसुबिदा मोनो। मानोना मेगना मानसिया जुदि माबाफोर उसुबिदा जायोबा सारा जिबन मेगननि थाखायनो मानसिया ओरैनो जिरायनानै थानांगौ जागोन। दा नंखायनो मेगननि सोमोन्दै आं दिनै बाहायदोंमोन, दाबो सम सम बाहायो, मेगन माननायाव बाहायो। बारा लाया, 120 थाखासो लायो। जाय बिथाङा मेगनाव जोर हाबदों आरो मेगन मानदों होनो बिथांमोना बे मुलिखौ बायनो हागोन। फार्मासियाव थांबानो मोनगोन। मिलफक्स, MILFOX, मिलफक्स होननाय मोनसे मुलि मोनो। बेखौ नोंथाङा मेगननि थाखाय बाहायबानो जाबाय। बेजों लोगोसे आं मोनसे मुलि खोन्थाबावनो सानदों। बिथाङा गले गले सोंहरगासिनो, डक्टर देखायदोंमोन खोमा जानो हागौ, सिगाङाव हामाखै। दा बिथांना धातु दुर्बलनि प्रब्लेम दङ नामा, बेनि सोमोन्दै आं दिनै मुलि नोंथांमोननो खोन्थागोन। बे मुलिया माबि बेखौ आं दिनै नोंथांनो खोन्थाहरनाय जानोसै। नोंथाङा गोबां कमेन्टआव सोंहरदोंमोन, आं मुलिफोरखौ खोन्थाहरनाय जायाखै। जेखिनि रोंगौ नोंथांनो बे हानायखिनिखौ फोरमायहरनो सानदों। नैबे आंनि उनाव नोंथाङा नुबाय, नैबेनो जाबाय जाय धातु दुर्बलनि सोमोन्दै सोंबाय थादोंमोन। धातु दुर्बलल' नङा, बियो हिन्जावफोरनि बगास्राब किसुमान माहायकिया क्लियार जायो माबायावबो हामो। नैबे जाबाय नील अपरिजिता। बे मोननै रोखोमनि थायो, मोनसे गुफुर थायो, मोनसे नील थायो। बे अपरिजिताखौ नोंथाङा जाय धातु दुर्बल जादों होनोमोन, बिथाङा बेखौ नामफोरखौ होनबाय थाला। आं दिनै कमेन्टआव जाय सोंहरदोंमोन, जायखिजाया आं नोंथांमोननो मुलिखौल' खोन्थाहरनोसै। बे नील अपरिजितानि रोदा मोनथाम नोंथाङा फुं समाव उदै खालियाव देग्लिनानै बिदिनो सानसेयाव खनसे बाहाय। बेजों लोगोसे नोंथाङा मोनसे खामानि मावनांगोन, गाइखेर आरो बे बिलाइखौ होदो, लोगोसे थाल मिस्रि होनानै बे बिलाइखौ बिदिनो गांबा 6थासो होदो गाइखेराव, फुदुंदो। फुदुंखांनानै थाल मिस्रि मोनाबा बेरे मोदै एसे होनानै हराव सानफ्रामबो गेलाससे नोंथाङा बाहायनांगोन। बेजों लोगोसे नोंथाङा मोनसे खामानि मावनांगोन। नोंथाङा जुदि दुर्बलथार जाबायबा मोनसे खामानिखौबो, मानसि हिसाबै किसुमान गाव गावनि गोरोन्थिफोरजोंबो जायो। बेफोरबायदि माबाया समजों लोगोसे किसुमान बुस्थुआ जायो। दा नंखायनो नोंथाङा मोनसे खामानि मावबावनो हागोन। सप्तायाव खननैनिफ्राय खनथाम दाउ बेदर, फिसा दाउखौ जानो हायोबा थाबैनो नोंथांनि जि अबस्थाया दिनै फैदों, गासिबो रोखोमनि माबायानो लासैनो हामलांगोन। बेजों लोगोसे आं 3 नाम्बाराव खोन्थानोसै नोंथांमोननो गेसनि प्रब्लेम होननानै सोंहरबाय थागोन। गेसनि मुलिखौ आं सिगाङाव खोन्थादोंमोन। दा गेसनि प्रब्लेमाव बेखौ बाहायनांगौ, बेनि सोमोन्दै आं खोन्थानोसै। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ, सिगाङावबो होखादोंमोन, जाय मोनथिनायफ्रा मोनथिगोन। नाथाय जाय मोनथिया, नोंथाङा गेसनि प्रब्लेमनि सोंहरबाय थादों हिसाबै आं नै फारिया आरोबाव खोन्थाफिननोसै। नैबे जाबाय, बेखौथ' बयबो सिनायखायो, नैबे थाइजौ बिफां नङा होमबा? बे थाइजौ बिफांनि नैबे बिलाइ गोरलै, नैबे नायदो, नैबे बिलाइ गोरलैखौ उदै खालियाव गांसे, दाथ' थाइजौ बिफांफ्रा गामिफ्राव मेरला थाखायो। बे बिलाइ गांसे मोजाङै सुनानै दै गुसुजों सावसुबनानै लोंनो हागोन बा देग्लिनानै लोंलांनो हागोन। बेखौ जुदि नोंथाङा कन्टिनिउ जुदि
मास मोनसेसो बाहायोबा नोंथांनि गेसनि प्रब्लेमा थानाय नङा। बेखौ थाइजौ बिलाइ गोरलैखौ बाहायनायजों लोगोसे नोंथाङा मोनसे खामानि मावबावनांगोन। बे जाबाय थुलुसि बिलाइ आरो संख्रि सानसेयाव खनथाम। थुलुसि बिलाइ संख्रिजों सिफ्लेदो, बेखौ सावस्रुना होदो बेबायदिनो सानसेयाव खनथाम। बे जाबाय गेसनि। बेजों लोगोसे आं दा खोन्थानोसै हाफानिनि सोमोन्दै सिगाङाव फोरमायखादोंमोन आरो बेखौ आं दिनै खोन्थाफिननोसै। जाबाय सिजौखौथ' बयबो सिनायखायो। सिजौ बिफांखौथ' बयबो सिनायखायो। हाफानियाव बे सिजौनि बिलाइखौनो रस दिहुननानै बाहायनांगौ जायो। जायफोर गिदिर मानसि बिथांमोनहा बेखौ आधा कापसे रस दिहुनदो, लोगोसे एसे दै होदेरनानै उदै खालियाव फुं समाव बिदिनो मास मोनसेसो बाहायदो। आरो उन्दै गथ'फोरबा बारा उन्दैथार 3 बोसोरसोनि गाहायनिखौ होनो नाङा। 4-5 बोसोरसोनिफ्रायबा बिसनो 6 फोथासे रसखौ होनानै दै एसे होनानै लोङोबानो जाबाय। आरो गथ'फोरनो सप्तायाव खननैनिफ्राय खनथामल' होनांगौ। गिदिरफ्रा कन्टिनिउ बाहायनो हागोन। बेखौ लोंनाय उनाव गोबायो। दा नंखायनो जायफोर बिथांमोना दिनै सोंहरदोंमोन सिजौनि रसखौ दिहुननानै बाहायदो। नोंथाङा जेब्ला बाहायगोन हयथ' किसुमाना गोबायो किसुमाना गोबाया, बेजोंनो नोंथांनि हाफानिया लासैनो हामलांगोन। सोंहरबावदोंमोन अभार सुगार। जायफ्रा अभार सुगार बिथांमोना मा खालामनांगौ, नैबे बिलाइखौ सिनायनानै लादो। दा नै मोजाङै खिलिबाय। बे जाबाय सिर'थिता बा बेखौ कालमिटबो होनो। सिर'थिता बा कालमिट। नोंथाङा जुदि न'आव बिफां गैबाय बायाबा बाजाराव गोरान बायनो मोनो। बे सिर'थिता बिलाइखौ फुं समाव गांनै गांथाम उदै खालियाव दै गेलासेजों कन्टिनिउ 1.5-2 माससे बाहायहोबाय था। जायफ्रा अभार सुगार, बेजों लोगोसे मोनसे खामानि मावनो हागोन। सिर'थिताजों लोगोसे मुदुफुल बिफांनि बिलाइखौ गोरान खालामनानै नोंथाङा 1 सामुस दै गेलासेयाव होनानै मोजाङै दैयाव मिक्स खालामनानै सोदांनानै सेबनानै रसखौ जुदि 1 गिलास करि नोंथाङा 15 दिनसो बाहायोबा, बाहायबो नोंथांनि सुगार लेभेला जेब्ला बाहायगोन अब्ला नोंथाङा प्रमान मोनगोन। बेखौबो उदै खालियाव फुं समाव बाहायनांगोन। बे जाबाय मुदुफुल बिलाइ गोरान। बे मोननैया जाबाय सिर'थिता आरो बे मुदुफुल बिलाइ गोरानखौ नि रसखौ जेब्ला नोंथाङा बाहायगोन, नोंथांनाव जेसेबांखि सुगारानो अभारानो जाया मानो लासै कन्ट्रलाव फैगोन। गोबां समाव खोन्थाबाय थाखादों। नैबे जाबाय पातगाजा बिलाइ। बे पातगाजा बिलाइ, नैबे पातगाजा बिलाइयानो रज'यो। अन्थाइनि मुलिया बेनो। गोबाङा सोंहरदों अन्थाइनि मुलि नांगौ होननानै। सिगाङावबो भिडिअफ्राव होखादों। अब्लाबो आं दिनै पातगाजा बिलाइखौ, नैबे पातगाजा बिलाइ न'आवनो जोंनाव मेला दं। बे पातगाजा बिलाइखौ नोंथाङा उदै खालियाव गांसे देग्लिनानै फुं समाव लोंबाय था। नोंथांनाव जुदि अन्थाइ जादोंबा लासैनो खमायलांगोन। बेजों लोगोसे मोनसे खामानि मावनो हाबावगोन। बे जाबाय थुलुसि गांब्रै गांबासे बेखौ रस दिहुननानै बेरेमोदैजों फुं समाव उदै खालियाव लोंना होबाय था। बे जाबाय अन्थाइनि। आरो मोनसे दंबावो जायखौ अन्थाइयाव बाहायनो हायो। बे मुलियानो जाहैबाय बे जबा बिबारजों बिलाइजोंखौ नोंथाङा फोराननानै गुन्द्रा पाउदार बानायनायनि उनाव बेखौ सामससे लानानै दै गुदुङाव होनानै रुनानै बाहायबाय थायोबा, उदै खालियाव फुं समाव जेब्ला बाहायगोन, नोंथाङा मास मोनसेसो बाहायोबानो नोंथांनि किडनिनि अन्थाइनि प्रब्लेमनि थाखाय नोंथाङा आरयग' मोननो हागोन। बेखौ नोंथाङा बाजाराव हेबिस्कास पाउदार होननानै बायबाबो मोनखागोन। नाथाय बेयो जोंनाव न'फ्रावनो थालाबायो। बे जबा बिबार आरो बिलाइ बे मोननैखौ गोरान फोराननानै पाउदार बानायनानै दै गुदुङाव माने साहा बादि फुदुंनानै जेब्ला नोंथाङा बाहायबाय थागोन मास मोनसेसो, अब्ला किडनिनि अन्थाइनि प्रब्लेमाबो नोंथांना खमायलांगोन। बे जाबाय अन्थाइ जानाय प्रब्लेमनि। साइनिसनि मुलिखौ आं सिगाङावबो खोन्थाखाबायमोन। नाथाय दिनै आरो फारियै दिनै बे मुलिखौ खोन्थाफिननो नागिरदों। गोबाङानो कमेन्टआव सोंबाय थानाय हिसाबै सिगाङाव भिडिअ होखादोंमोन, अब्लाबो दिनै होफिननोसै। बेनि मुलिया जाहैबाय उसुमै बिजौ। उसुमै बिफाङा बे गोमो गोमो बारो बिबार, दा बिबार गैथ'वा। बे बिफांखौथ' बयबो सिनायखायो। बाय बिबार गोमो बारो। दा बेखौ मारै बाहायनो चाइनिसआ सोरनाबा फारसे होथेयो, सोरनाबा फारनै होथेयो। दा किसुमानना हां लानाय प्रब्लेमा जायो, उन्दुनायावबो हंख्र'दो बा गर'दो। दा नंखायनो बेखौ मारै बाहायनो, जेथिं बन्द' जादों बेथिं ओरै सिफ्लेनानै फुनना लाबानो जाबाय। फारनै बाहायदो। बेबायदिनो नोंथाङा सानसेयाव खनथाम खनब्रै बे उसुमै बिजौखौ सिफ्लेनानै बोबाय था। होमबानो नोंथाङा थाल मोनखागोन जे आंना फिथरा एसे रुंदों रुङाखै। दा नंखायनो बेजों लोगोसे मोनसे खामानि मावनांगोन। बे जाहैबाय उसुमैखौ बाहायदो, लोगोसे मोनसे खामानि माव। तेजपात बिलाइ गोरान लानानै बिरि बादि थननानै बेखौ सावनानै
सम सम बोनानै जेथिं फिथर दङ फिथर गैयैथिंखौ नारथेनानै फिथर गोनांजों उखुन्दैखौ हगारबानो जाबाय आरो जुदि फारनैबो फिथर दङबा बोनानै बिरि बादि बोनानै उखुन्दैखौ हगारनो हाबाय दा अब्ला मा जागोन बे फिथरा थरमबोगोन उसुमै बिजौनि मुलि बे मुलि रोखोमै बाहायनानै फुननाय बिदै फुननायजों आरो नोंथांनि बे जेब्ला तेजपातखौ सोबनानै उखुन्दैखौ हगारगोन अब्ला मा जागोन बेजोंबो गाराया रानलांगोन बेजों नोंथांनि साइनिसनि प्रब्लेमा लासैनो हामलांगोन दंबावो मोनसे बे जाहैबाय खर' सानाय गिदिंनाय बेखौ मा बाहायनो दिनै जाय बिथाङा सोंहरदोंमोन बिथाङा मा लोमजादों बेफोरखौथ' आं मोनथिला नाथाय अब्लाबो मोनसे मुलि बाहायनो थिनदों बिथांखौ बे मुलियानो जाहैबाय खांसिंसा बिजौखौ नोंथाङा जुदि खर' साबाय थायोबा ओरै फुननानै बेखौ सम सम बोनानै हो जेथिं सायो बेथिं फुनदो दा बे खांसिंसा बिजौखौ नोंथाङा सिफ्लेनानै खर' जेथिं सादों बिथिं फुनदो लोगोसे गन्थंजों बोना लाबाय थाबानो जाबाय खर' सानाया लासैनो खमायलांगोन खर' गिदिंनायाव बाहायनो थाखाय नैबेनो जाबाय खांसिंसा बिफाङा खौ सिनाय लागदो बेखौनो बाहायो खर' सानाय गिदिंनायाव बेनि बिजौखौनो बाहायनांगोन बे जाबाय खांसिंसा जुदि खर' सानाया खमायथाराखैबा मोनसे खामानि मावनो हागोन नोंथाङा पातगाजा बिलाइ हालदै गोथां हाइजें आरो सामब्राम गुफुर बेखौ उनग्लिनानै सानसु समाव खर'फोर गिलिर मोनबाय बायोबा जुदि सागाथाराखैबा बे भरन बेखौ सैनाङा माने बेसोरखौ लोथो लोथो मिक्स खालामनानै हालदै गोथां हाइजें सामब्राम गुफुर पातगाजा बिलाइ थुलुसि बिलाइखौ होनानै खर'आव नोंथाङा ओरै होना लाबानो जाबाय थालोआव बे मा जागोन नोंथांनि खर' सानायखौ बोगोन बेजों लोगोसे मोनसे मुलिखौ सोंहरबाय थाबावदों बेयो जाबाय खुरु मुलि खुरु मुलिया माखौ बाहायनांगौ बेखौ आं दिनै खोन्थानोसै खुरुआव नोंथांमोनहा मोनसे खामानिखौ मावनो हागोन बे जाबाय संख्रिजों थुलुसिजों जुदि जाहांनायबा बेजों फुबाय थायोबा लासैनो स्रां जालांगोन मोनसे मुलिया जाहैबाय नैबेनो बे बिबारखौ सिनाय लाखादों नोंथांमोन बेखौ लामा सामा जेराव मोनो नैबेनो गोमो गलाब बेफोरबायदि बिबार बारो बे बिफांखौ सिनाय लाखादों बिबारखौथ' सिनायखाबाय बिफांखौथ' सिनायखाबाय नैबे जाबाय बिबारा बे बिबारखौ नोंथाङा परिमान अनुजायै जेनेबा मुथासे खाना लादो बे बिबारखौ लोगोसे बाहाय मा खालामनांगोन फिटकिरि एसे नांगोन फिटकिरि एसे एकदम नाम मात्र ओरैनो माने खेबखांगासे होननाय बादि आरो बाजाराव बायबानो मोनो फिटकिरिखौ जेरै बै सेलुनफ्रावबो दारि सैखांनायनि उनाव जे बाहायो फुननो बेफोरबादि बे फिटकिरिखौ बायबानो मोनो एसे बेखौ नोंथाङा 10-15थासो लादो खालि बिबारखौल' लोगोसे फिटकिरि एसे होदो संख्रि सारनाय बादि आरो एसे होनानै बाहाय नारेंनि बिदैखौ एसे रस होनानै बिसोरखौ ज' मिक्स खालामनानै नोंथाङा जेराव माने खुरुआ जादों बा माननाय माबाया जादों बेखौ बाहायना नायदो 10-15 दिन बाहायनायनि उनाव नोंथाङा प्रमानखौ मोनगोन जे खुरुआ आंना खमायदों एबा बारायदों बेजों लोगोसे आरोबाव नोंथांमोननो आं मोनसे खोन्थाबावगोन दिनै मोननै-मोनथाम खरि आं गासिबो लोमजानायनिनो माने मुलिफोरखौ खोन्थागासिनो दं दानिया खोन्थाबावनोसै खुरुनि मोनसेबावखौ नोंथांमोना सिनायनानै लादो बिफांखौ जोंनाव एरियाफ्राव थायो नाथाय जों सिनाय हिसाबै बाहायनो रोङा बे बिफांखौ आं सिनायथि होबावनोसै बाय नोंथांमोननो सिनायथि होनो नागिरनाय बिफाङा जोबथा खुरुनि मुलिनि बिफाङा बेनो बे बिलाइखौ नोंथांमोना नुखाबाय बियो बिबार गोमो आरो फिथाइ गोलाव गोलाव बेफोर बिफांखौथ' सिनायबाय बेयो मोनसे दिनै आं नोंथांमोननो खुरुनि मोनथाम बिफां सिनायथिबाय बेखौ मा खालामनांगोन बेनि बिलाइखौ जेराव जादों माने माननाया बा खुरुआ बे बिलाइखौ नोंथाङा हागौमानि फुफ्लेनानै लाबानो जाबाय बेनो जाबाय खुरुनि 3 नाम्बार मुलिया बेजों लोगोसे आं दिनै नोंथांमोननो गोबां रोखोमनि हानायमानि मुलिखौ दिनै बेरायनानै गिदिंनानैबाबो सिनायथि होबाय आरो नोंथांमोना बाहायनानै नायदो भिडिअखौ जुदि स्किप खालामना नायोबा हमनो हानाय नङा गोबांथार मुलिफोरखौ आं दिनै सिनायथि होबाय गोबाङानो कमेन्टआव सोंहरबाय थादोंमोन आरो जायफ्रा सोंहरदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बाहायनायदो बाहायबासो प्रमानखौ मोनगोन आं बेखिनिखौनो बुंनानै दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै गोजोन्थों।